No. हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। दिनै ना सारदों जोङो मोनसे जायगायाव मोनसे जायगा बाजार खाथियाव मोनसे माबा दङ, दुब्लि दङ, हाखर दङ। बे हाखरखौ सारनो नागिरदों जों। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। बा मेला मोनथारबाय नामा? बा दे फटाफट फैदो। जागोनलै नोंसोर आंखौ लिंहरनानै जाबायलै आंखौ। बे बिथांमोना जालु बाजाराव ना सारदों। लिटार स्टार मोनदों लामनो नै कन्ट्रलसो हाया आइसो। 25 केजि जाखासिगोन दा। 25 केजि ना रौ माथाम, थाइलेण्ड माब्रै, गासिबो ओमफ्राय मिरखा गोजा, चाइना फुथि। दैयाबो फिसा बारा। जायगाखौ बुंनो हायो खम गुवार। लाबोबाय दे दोनहरदो। हासो बांसिन माथो एबार नालाय। दे दंथ'। बेबायदि फेनलानाय दोन नोङो मुरखु। बोरै बारलांखो पाथखौ मोनथारसै। लागा बबे जायगायाव जोनोम जानाय नामोनलै बे फामिलानो? I love you चाइना फुथि फिसा। बोरै माबायाव लाबलाय मानसिफोरनो देखायनांगोन ना। नैबे जाहैबाय थालिर बिलाइ जाग्रा। थालिर बिलाइ जाग्रा ना? औ। नैबे जाहैबाय मा बुङो ना चाइना। नैबे जाहैबाय टिकटक आन्दाजफोर लुथु स्टार। फख्रिया नोंनि दा? आंनि। नोंना मा नामा? मा नाम नोंना? हाब्रुखा। होमबा नोंनो बेस्ट प्लेयार होनाय जासिगोन। औ आं रायजोखौ लानाय सारनाय जादों दा। नाया देरनो रोङाखसै। Lại muốn không?
लायबावनांगौ जेरावबो थायो नैखौ सोरबा सासे मानसिया ओरै खालायगोन आरो मासुवा बानायदोलै खाथारगौ Purukle ro. दा बेसेबां मोनबाय आरो दहाय एसे मोननाय दंबावो बेखौ न' सिङाव बाल्थिङाव दोनदों थाइलेण्डबो मासे मोनदों एसे गिदिर मथा-मथि माबासो जानो हागौ 1.5 केजि 2 केजि जागोन खोमा 2 केजिनि बारनोबो हागौ बोरैबाबा 2.5 केजियानो जाफ्रामो खोमा बेसेबां जागोन बे 2.5 केजि ना 2 केजि 2.5 केजि ना दे आखायाव लालाय Kalau gue lawan lain nih kok, mulai nih bisa ngomong.